आरो मोनबा थैजासे रायजो जानो होननानैनो मोजां मोननानै गोसो गोरोबलायनानै लाखाबाय जेला आरो बेहायलाय मानो गारलायनानै लानोमोन आरोना माने आं बिदिनो थैजासे रायजोखौ जागौमोन आरोना संसारखौ जानांगौमोन आङो नाथाय दा मा होनो लामा ससे सुरांनायावनो दिनै बेफोरबायदि आसखान्दा जानांबाय। गोसोखांनायानो माने आयौ थैनो बायदि गोसो जाखायो आरोना हारसिङै स्रि थाबाथाय माने एकदम थानो हायै बायदि जायो आरोना आइखां बायखां मोनबाय थायो खालि बेखौल' गोसोखाङो मारै लाबोजेनामोन मा खालामजेनामोन बबे न'आव लाबोजेना अहाय दोनफैया बबे दोनख'नाया बबे न'आव सोजेना बा बबेहाय दोनजेना फारसेनिफ्रायनो फारि गोसोखाङो आरोना गथ' नाम्बारखौ गावनि फिसाइखौलाय आरो मानो गोसोखाङा जानो मोजांबाबो गाज्रिबाबो गोसो मिलायनानै संसारखौ जाबाय जेला बेखौनो माने थैजासे बेजोंनो संसारखौ जालांनोसै बिदि सानदोंमोन दायाव हनै खाफालानो गाज्रि आंनानो सुलिफुमा मानसिफ्रा आंखौ बुंहरो फिसाइखौ गोसोखाङा माया होनो मानो गोसोखाङा जानांगौ दे गावनि फिसाइखौलाय गोसोखाङा जायो गावनि फिसाइखौ आं बिराद दुखु मोनो बिराद गाबो आं कमेन्टखौ नायनानै आंखौ मानो बिदि बुंहरनांगौ दे बिदि होननानै फिसाइखौ सैयाबा फिसाइखौ अनाबा आं गोसोखाङो नामा मानसिफ्रा बुंहरो फिसाइनि न'आवनो थाबानो जायोमोन थैजासे फोजासे फिसाफोरजों बिखुनजोफोरा मिलायनानै जाबा हामगौ बिदि होननानै बुंहरदोंमोन आंखौ नोङो आखला गाज्रि मा बिदि होननानै बुंहरदों आरोना आंखौ मोनथिया मानो होनोबा मालायालाय मा मिथिजोबनो मालायनि दुखु दाहाखौलाय मालायनि मा जाथाय जादों मा जायाखै बेखौ हारसिंनिफ्रायनो मोनथिजोबाना मालाया आरो